हाय गाइस वेलकम बैक टू माय चैनल आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायना थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ होननानै दिनैहाय मोसौ बैसागो मोसौ थुखैनो थाखाय बिराद रेडि जागासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो गामियाव दिनै गेम दोङो नोंथांमोना बे गेमखौबो नुगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय बिराद इन्टारेस्ट जागोन नायलांबाय थादो भिडिअखौ आं दायो नै दंफैयो दुब्लियावहाय मोखोना बिलाइ लांनो फैदोंमोन नायलांबानो जाबाय भिडिअखौ नाय लोगोफोर बिराद मोजां गोजानो मोसौ थुखैसिगोन नोंथांमोना नायलांदो ओइ नोंथां नोंखौबो थुखैगोन नोंखौबो ये नै मोजांनो जारिना होदो इखो मोखोना बिलाइदो बोसोर बारि जा नै फथा फोनसिगोन नोंखौबो माइनि बायदि न'नि खामानिया जोब्बाय दायो दसे थानानै फिल्डआव थांसै टाइम जाखायाखै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबोर इन्टारेस्ट नांगोन आंथ' बिराद एक्साइटेड जाना दङ दिनै गेमा बिराद मोजां जागोन खारनाय बारनाय गासिबो जागोन ओइ टिक्लु नों गेलेगोन ना गेलेया गेम दा मानि नों खारनाय गेलेगोन गेलेया ओइ फाय जेबो नङा इयो खारनाय गेलेगोन गेलेया नों खारनाय गेलेगोन गेलेया हो आर'ज जायाखैलै नों खारनाय गेलेगोन गेलेया नों खारनाय गेलेगोन गेलेया हो मेम'रि जाला गेम नायनो फैदो खारनाय खेला जासिगोन रायजोनि खेला ओमफ्राय दा उनाव भलिबल गेलेगोन जों गेलेगोन भलिबलाव आरो नों नोंखौनो दोब्रा नैयाव दङ ए ग्रुप बिसोरो उन्दै पार्टि मानसियानो गैया दाबो जायाखै बक्सखौ लाबोना दोनबाय कारेन्ट तार गैया गाबाखै बक्सआ दाबो ना मा होनो आबौ नोंसोरबो गेलेगोन दे बुंदो माबायदि मोनखो खारनानै मोजां ओमफ्राय फार्स्ट थांबाय दा मा मोनगोन नो मा प्राइज होगोन नो मिथिया मेंदों नामा नोंखो आइनि सासे खारबोलायबाय इसोरो बि ग्रुप जागोन नों मायो फार्स्ट थांबाय ओमफ्राय मायदि मोनखो खारना सेकेन्डआ सोर नोंसिनिया ए फार्स्ट सेकेन्ड नै हिन्जावसाफोरा इयो सोरो फार्स्टआ नों सेकेन्ड नै इसोरो खारग्राफ्रा इबो खारगोन दा खारदो
First, second. Lead Korea ini Partai Boy. Nambah. Josh kardi थाखाय नै कुल जाबाय. Zomba gosong. Zomba sikar. Ini khel ke jenaw thane. Zograun doङो. Levar daman jodo. Start. Jo. Gosong. Jo. Gosong. Jo. Gosong. Gosong. Hei, sẵn xong rồi. Ai vừa. Jo. Mencika. Mencika. Gosong. Sabri थांबाय. Jo. Elina. Gosong. Jo. Gosong. Jo. Jo. Sabri lo sini. Gosong. Jo. Gosong. Bela biji bela. Gosong lah. Jo. Gosong. Jo. Gosong. Gosong. Bicara. Satham dंबावो. हौवासाफोरा जोबजोब्बाय माथो. डाउन जाजोब्बाय. Jo. Jo. Dia जायाखै जोबाखै. दायो दोङो लं जाम्प बारनाय. अडियन्सफोरा इलेसिनै. इले सासे गार्जेनसो जों. इले सानै. इले सासे. ओइ गोसो थ' माबा गाबसा खादो. आइ गोसो होयिनोसै बुयिनोसै. हातखौटा बेजेननाय पुना 3 मिटार. Soi nomor जासिगोन आंना दै गेलेना रोङोना रोङा मिथिया. खारबो. जों मोनजागोन. Bangai fuzu. Oi amai. Bangai fuzu. Korea. Korea. Oi goजौ खाम आइ गोजौ खाम. Oh, bas. Second awalnya deh. बढ़िया. Soman. Sekretariat pas lawa.
खमायसिनबायसो खमायबाय रामा सेकेन्ड बोरायफोरनिबो जागोन दे लंजाम नरसिं सेकेन्ड मुनु सेकेन्ड ओइ बाबा नरसिं फार्स्ट सेकेन्ड जाहैस्राबाय जगन बियो एक दुई तिन सारि हाथिमा सिलिगुरि दं नायबाय थादो सोर देरहायो एक दुई सारि जोर लगा के जोर लगा के जेनबाय इसोर जेनबाय इसोर देरहाबाय माने गोलैनांगौ गेलेनो थाखाय रेडि जाबाय गाइसफोर नै भलिबल बोराय पार्टी सेंग्रा पार्टी नै फुरा सिनबो जोब्बाय अलंबार नोंसोर गासिबो रेडि नोंबो गेलेगोन नामा Right. Isnya 12 जाबाय बिथिंनिया 5 सेंग्राफोरा बिराद डाउन जाबाय बिराद डाउन मोजां गेले बरिया बरिया सिक्स बिथिंनिया रिसिभा जास्राला दैले गाजा गालिदर हामा खामाय लैसे बरना खामाय सेंग्रा पार्टीफोरखौ लास्ट बल डेन्जार गोरा गेम जादों नामा पुनः ओइले लास्ट बल ओइ दीप बरिया जितु साबाय एसे खेनसे बरिया देरहाबायलै नामखौ लाखिबाय डेन्जार बरिया सार्भिसावनो पइन्ट लाजागासिनो खमैबो सार्भिसाव 11 पइन्टसो मोनबाय
आंनि जिथु बसनायखौ माबाखौ हरलाय भिडिअ हरलाय सेभ खालामनानै आंना एसे खम बिदमा दोंना गैया दोङो एसे खम जायो माने खामजाया हरलाय नायनो आंनिया